बिश्वजित दैमारिनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि मोनसे गोख्रों अजदनि पोस्ट। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि मोनसे गोख्रों अजदनि पोस्ट होदों एबा समाजारि बिजोङाव मोनसे गोख्रों अजद गोनां मोनसे पोस्ट होदों। बिश्वजित दैमारि जाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि, बे बुंथिगिरि बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव एबा सानजा फारसे थांनानै बिथाङा गोबां नंखाय बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां गणेश दैमारिया गोख्रों अजद खालामदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव सासे बिश्वजित दैमारि जाय आयेन आफादखौ सालायो, जाय आयेनखौ दैदेनो, दा बेनि सायाव नंखाय बाथ्रा बुंनायनि सायाव पोस्ट होनायखौ बे समाव नुनो मोनदों। समाजारि बिजोङाव जोबोदनो गोसारदों। नोंथांमोननो फोरमायगोन जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथां गणेश दैमारिया मा लिरदों, मा लिरनानै बे समाव अजद खालामदों बिश्वजित दैमारिनि सायाव। बिश्वजित दैमारि, बे बिश्वजित दैमारिनि सायाव गोख्रों अजद खालामदों। बे समाव गोख्रों अजद खालामदों गणेश दैमारिया, जाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथां गणेश दैमारि। बे गणेश दैमारिया समाजारि बिजोङाव लिरनानै पोस्ट होदों आरो बे पोस्टआव गोबां अजद होनाय नुनो मोनदों। एबा बे समाव बिश्वजित दैमारिया माखासे बाथ्राखौ फेलें खालामदों आरो गुबुन गुबुन जायगायाव बांसावनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खेंफोरथि एबा बुंनायखौ नुनो मोनदों। फारि फारि फोरमायनो थाखाय बे समाव आखायाव लादों। बे समाव डिसप्लेनि हेफाजाबजों फोरमायगोन। गणेश दैमारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरदों, मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिश्वजित दैमारि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटी बाथौपुरियाव लुबाय थानाय बाथौ थानसालिखौ जाफुंनाय नंलिया आरो रां मोननाय नंलिया होननानै सनितपुर बाटासिपुराव बांसावना होनायखौ गनायना लानो गोब्राब जादों। बे समाव बिथाङा बिश्वजित दैमारिया सनितपुराव थांनानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों एबा बाटासिपुराव थांनानै बिथाङा बांसावदों दे गुवाहाटीयाव लुबाय थानाय बाथौपुरियाव लुबाय थानाय बाथौ थानसालिखौ आबुं जानाय नंलिया, रां मोननाय नंलिया होननानै बाथ्रा बुंनायखौ गनायनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों गणेश दैमारिया बेफोरबायदि बाथ्राजों लिरदों। मानोना आसाम सोरखारनिफ्राय 5 कौटिनि मोननाय रांजों बाथौ थानसालि लुनाय खामानि सोलिगासिनो दं। मानोना बे समाव 5 कौटि रां मोननाय एबा आसाम सोरखारनिफ्राय होनाय बे रांजों बाथौपुरियाव बाथौ थानसालि लुनाया बे समाव सोलिबाय दं, अनगयिं होननानै बाथ्रा बुंथिदों। बिटिआरनिफ्राय 10 लाख 1.10 कौटि 2.49 कौटि मोननो हाबाय आरो बे समाव बिटिआरनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमा बे समाव बिटिआरनि सोरखारनिफ्राय 10 लाख मोनदों, बेनि उनाव 1.10 कौटि मोनदों, 2.49 कौटि रां मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गणेश दैमारि बिथाङा। आरो बिथां गणेश दैमारिया फोरमायथिदों जे बिथाङा बाथौपुरियाव 17 लाख होगोन होननानै दिनैसिमबो हायासै आरो बाथौपुरियाव लाजिनानै फैयाखै दिनैसिम। बे समाव अजद खालामदों जे बिश्वजित दैमारिया बाथौपुरियाव बिथाङा थांनानै 17 लाख रां दान होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बे समाव बिथां बिश्वजित दैमारिया बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोरखौ बिथाङा फेलें खालामदों। बिश्वजित दैमारिया बे समाव 17 लाख होगोन होननानै थगायदों आरो जायनि थाखायनो बाथौपुरियाव फैनो हायाखै होननानै अजद खालामदों गणेश दैमारिया। मोनसे गिदिर अजद। बे समाव 17 लाख होगोन होननानै बिश्वजित दैमारिया बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बिश्वजित दैमारिया फेलें खालामदों, थगायदों, जायनि थाखायनो बाथौपुरियाव लाजिनानै फैनो हायाखै। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया थगायदों आरो जायनि थाखायनो फैनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों। जों गोबां हांख्रायबाय थासेयावबो बिथाङा फैनो हायाखै, गोबां हांख्रायनाय जादों, नाथाय बिश्वजित दैमारिया थाङाखै होननानै अजद खालामदों। मोनसे बाथ्राखौ नोजोर होनाया मोजां दि बे थानसालिखौ 2026 मायथाइयाव लुफुंजोबनो
लाहैनाय बायदि खामानि मावगासिनो दं बिरु गौतमा आरो बिथां गणेश दैमारि बिथाङा फोरमायथिदों जे बाथौपुरियाव जाखिनि बे समाव लुबाय थानाय हाबाफारि एबा बाथौ थानसालि लुबाय थानाय हाबाफारि बे हाबाफारिया 2026 इं मायथाइयाव जोबहैनाय बायदि खालामनाय हाबाफारि सोलिबाय दं आरो बे सोलिबाय थागोनखौ फोरमायथिदों बिथां गणेश दैमारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों ओंखायनो मोनथिनानै बाथ्राखौ बुंब्ला मोजां बेखायनो गासै बाथ्राखौबो आबुङै मोनथिनानै बुंनाया मोजां होननानै बिश्वजित दैमारिखौ थांखिनानै बुंथिदों जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे उनाव बांसावा बेनि थाखाय खावलायनाय थाबाय खावलायबाय नोंथांखौ गणेश दैमारि आरो गणेश दैमारि बिथाङा जे जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बा बाथौ गौतमा दुलाराय बाथौ गौतमा जोबोदनो दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बिथाङा बेफोरबायदि बांसावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों बिश्वजित दैमारि बिथांखौ बिश्वजित दैमारिनि सायाव गोख्रों अजद खालामदों बे समाव 17 लाख फैसा हरनो दंमोन नाथाय बेखौ हराखै एबा फेलें खालामदों एबा थगायदों होननानै बाथ्रा बुंथिदों एबा अजद होदों मोनसे फेसबुक पोस्टनि गेजेरजों गणेश दैमारि बिथाङा गावनि अफिशियेल पेजनि गेजेरजों बा बिथाङा गावनि फेसबुक पेजाव लिरनानै बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बिथाङा बे समाव बाटासिपुराव एबा सनितपुरनि बाटासिपुराव थांनानै जे माखासे माने बांसावनाय बाथ्राफोरखौ बुंनायखौ लानानै बे समाव सांग्रां जादों गणेश दैमारि बिथाङा आरो गणेश दैमारि बिथाङा जे सिङाव जानाय बाथ्राखौबो फोरमायथिदों जे बिश्वजित दैमारिया सिगांनि सानाव 17 लाख फैसा होनो थाखाय बा बाथौ गौतमनो होनो थाखाय थियारि जादोंमोन बाथ्रा बुंदोंमोन खोथा होदोंमोन एबा रादाय होदोंमन नाथाय बे रादायखौ फेलें खालामदों बिश्वजित दैमारिया बे समाव बिसाखाद खालामदों बिथां बिश्वजित दैमारिया जायनि थाखायनो बे समाव बाथौपुरियाव जोबोद लेंहरब्लाबो फैनो हायाखै होननानै अजद खालामदों दुलाराय बाथौ गौतमनि बिथां गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा नाथाय बे समाव बे आयदाखौ लानानै एबा गणेश दैमारिया लिरनाय जे पस्टखौ लानानै बे समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मा फिननाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नाथाय बे समाव अजद खालामदों जे फेसबुक पेजनि गेजेरजों बा गावनि प्रफाइलाव लिरनानै बिथाङा अजद खालामदों जे बिश्वजित दैमारिया माखासे सनितपुरनि बाटासिपुराव थांनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बांसावनाय बाथ्राफोर बुंनाय बे बाथ्राफोर बुंनायखौ लानानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों आरो बेफोरबायदि नंखाय बाथ्रा एबा बे समाव मोनथियै बाथ्राफोरखौ ओरैनो बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों बिथां गणेश दैमारि बिथाङा नाथाय फैबाय थानाय समाव जे बिश्वजित दैमारिया बेनि फिनखौ माबायदि होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन।